जोंनि बिफायसोखौ हामबायनो आरो नैथियाव नोंथांमोनखौ हामबायनो मानोना नोंथांमोना आंनो बे मोजां सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय आंनि मुङा बिराज नार्जारि आंनि डिस्ट्रिक्टआ जाबाय सनितपुर आसाम ढेकियाजुलि बाटासपुर आंनि चार्चआ जाबाय थुक्राझार बेप्टिस्ट चार्च आंनि गामिया जाबाय जोबथा हादास्रि आं दा मोनसे मेथाइ खननो लादों बे मेथाइआ जाबाय इनाङा आंनि जिउआव जि देंखोनि 152 नाम्बार We're